दाख्लै 13 तारिख खालि जितु बेयाव इलेक्शन जाबाय इनाय भाबै जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि गेजेराव जिबादि इनाय अयथासार खालामबाय इनाय अयथासार बेनिखायनो बुंनांगोन जोङो ओइदिनखालि ओरैबादि जुब जुब अखा ओरैबादि बोथोर गाज्रिमोन जे बे इलेक्शन खालामग्राफोरनाव गोरबो दंना गैया अननाय दंना गोरबोआव अननाय दंना गैया मानसि नंगौना नङा बेखौसो मोनसे सोंनो लुबैदों थारमाने दा जों दिनै जों खेबनै जाबाय बेयाव फैनाया दाख्लैबो जों खनसे फैना थांबाय दाख्लैबो जों खबर लाना थांदों सुखु दुखु गासिबो आरो दिनै फैनानै जों बेखौनो बुंगोन जों सरकारखौ जिहेतु जों डिमान्ड होबोबाय थादों खौसेथि बर' सुबुं आफादा UBPआ दा 2006 मायथाइनि जितु फरेस्ट राइट एक्ट बेखौ इमप्लिमेन्ट खालामागौ माने जेरावखि थाया मानो जोंनि ट्राइबेल मानसिया जाहाथे बिसोरखौ इलेक्शन खालामनो मोना होननानै जों बारम्बार बुंबाय थादों किन्तु बिनि उल्थायै दिनै खामानि मावबाय थादों दा सोलिबाय थानाय जितु BJP मानगोनां दिनैनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दा बिनि खोथा आरो खामानिजों गोरोबलाया बिथाङा बुङो जे जेसेबांनाखि हा हु दङ ट्राइबेल मानसिनि गतिके ट्राइबेल मानसिखौ इलेक्शन खालामनाय खोथायानो फैया होनना बुङो किन्तु दिनै बिथांनि जितु खोथा आरो खामानि जों डिफारेन्सखौ नुबाय थादों आरो बेजों लोगोसे जेब्ला जोंनि गागि डक्टर रनज पेगु मानगोनां डक्टर रनज पेगु थाबाय जोंनि माबानि ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार बिथाङानो जाहैबाय 2006 नि फरेस्ट राइट एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बिथाङानो नडेल डिपार्टमेन्ट किन्तु 2006 सननिफ्राय दिनै 2022 फैबाय दिनैसिम बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामनानै गासैबो ट्राइबेल जिब्ला भुमिपुत्र होनना बुङो हानि फिसा बे हानि फिसाफोरखौ दिनैसिम हानि मोनथाय होयिया मोनसे साननो गोनां बाथ्रा जों ओंखायनो खावलायगोन बिथांखौबो जे बिथाङा इमिडियेटलि जेसे हागौ एसे थाबैनो 2006 सननि जितु फरेस्ट राइट एक्ट बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जोंनाव सासे सिनियर मिनिस्टार थाबावबाय आसाम केबिनेटनि मानगोनां UG ब्रह्म सार जों बिथांखौबो खावलायगोन आरो जेसेबांनाखि बर' MLAफोर दङ जेसेबांनाखि जातीय संगठनफोर दङ जों खौसेयै बयखौबो डिमान्ड खालामनो थिनगोन जे आरो खालामनो थिनगोन जों आरो जोंना मोनसे खावलायनाया सरकारनिसिम बेयाव थाखानाय जिब्ला सुबुंफोर दं दिनै 25निफ्राय 30 बोसोर बेयावनो रायजो जाबोबाय थाबाय बै समाव बिथांमोना नुवाखै नामा मानो बादा होआखै बै हाबनाय समाव सरकारा जेसेबांनाखि निखिद्य एलेखा दङ गावसिनि बेंनानै दोननाय जायगाफोर दं बेफोराव मानो साइनबोर्ड थुना दोनाखै बे जायगायाव हाबनो मोना होननानै हाबखांनायनि उनाव मानो इलेक्शन बेलाय बेनिखायनो जों खावलायदों बेयाव थाखानाय जेसेबांनाखि सुबुंफोर दङ मानसिफोर दङ बे जायगायावनो बिथांमोनखौ रिहेबिलिट खालामनांगौ बे जायगानिफ्राय गुबुनाव बोथ्रोदनो मोना होननानै जों सरकारनिसिम डिमान्ड खालामदों दा जिहेतु नोंथांमोननि जितु न' बोफायनाय दासिम सरकारा नोंथांमोननो मा रिजाल्ट होदों आरो मा सावरायनाय जादों सिगाङावनो खुलुमबाय गेदेर गोलाव नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनि जिमान गेदेर गोलावफोर दं गासैखौबो आं आखाइ फारनै खबजोबनानै बरायदों बा खुलुमहरदों बिथांमोना जोंनो दाबो डिसिसनखौ होआखै रायलायदोंबो जानो हानाय रायलायखागोन नुखाबाय थाखादों आरो रायलायखादोंबो जानो हानाय बेखौ गाव गेदेर गोलाव मानसिफोरासो मिथिगोन जे गेदेर गोलाव मानसिफोराबो जुदि रायलायदोंबा जोंना हप्ता खनसे जाबाय जों थाबै होबा जों मोजां मोनगौमोन मानो होनबा अखा बांखानि दिन जोंना दिनै गथ' गथाया थानोबो जायगा गैया मानो होनबा गथ' गथाय थानायनि लोगोआव जोंहाबो निजिनि देहायाबो जोंनाबो मोजां थानांगोन गासैबो जोंनि न'खरनि जि जाथायफोरा जालांदों गासैयाबो नुखाजोबखादोंआनो जों दिनै न' सेफायनानै सिलिंखार जालांदों बर'नि फिसाफ्रा बेनिखायनो आं गेदेर गोलाव नोंथांमोननाव गासैखौबो होनदो जोंनो थाबैनो जोंनि जायगाखौ दिहुननानै इयाव हो जोंनो न' बनायनो हानाय गोहोखौ जोंनो हो बेखौनो आं बारे बारे खावलायहरदों बेनो